दिनै बिटिआर गोजोन गोरोबथानि बे सान 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव गोदान दिल्लीयाव बिटिआर गोजोन एकर्डआ जादोंमोन आरो जों दिनै फैयै फैयै नैबे सानखौ मोनफैबाय आरो बे सानजों लोगोसेयै गिबियावनो आङो बिटिआर हालामनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननिसिम सिबिनाय अननाय खुलुमनायखौ जासिहरदों आरो लोगोसेयैनो मिजिंथिदों जोङो बे गोजोन एकर्डआव जिखिनि सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्टजों सावरायनानै जोंनि बर'नि आफादफोरनि गेजेरजों जे सुक्तिखौ मोननो हादोंमोन बेयाव गोबां दफाफोर जिखि दङ बे दफाफोरा माखासेया मावजाबाय माखासेया मावजायाखै जों मिजिंथिदों थाबैनो आसाम सरकार आरो केन्द्रीय सरकारा बेखौ मावफुंनानै होगोन आरो लोगोसेयै जोंनि जे बिदाफोर फंबायफोर जे दावहारु बिथांमोन दङमोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोननाव बाव गोबां माखासे दाबि दावा सोसननाय दङ जायफ्रा हाथियार दैनानै नांनानै बे एकर्डआव बाहागो लानानै गुबैयै बिथांमोना एकर्डखौ खालायबाय दा बै बिथांमोननि थाखाय गोबां माखासे पेकेज होनांगौ दङ अनसुंथाइ होनांगौ दङ सरकारा बेखौ दिनैसिम माखासेखौ होनो हाजोबाखै आरो माखासेखौ होबाय जिखि जाया मानो जिखिनि होबाय बिनि थाखाय जों सरकारखौ थेंक्स होदों आरो लोगोसेयैनो जेखौ होजोबाखै बेखौ थाबैनो जाहाथे होनायनि बेबस्था खालायो जों बेखौ बिथांमोनजों खावलायदों आरो सरकारा खोथा होनाय बायदियै बे पिस एकर्डनि गेजेरजों जायहा जेरैबायदि मोननांगौ बेखौ थाबैनो सुफुंनांगौ होनांगौ आरो लोगोसेयै जों गोसोखांदों बे एकर्डआवहाय गोबां जोंनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना सागान होदोंमोनब्लाबो बाव साइन होदोंमोनब्लाबो नाथाय दिनै दुखुनांथावै माखासे दैदेनगिरि बिथांमोना जेलावहाय दङ दा बेनिखायनो जाय बिथांमोना एकर्ड खालायनानै आरो सान्थि गोजोन मोनसे सम थासारिखौ लाबोनायनि उनावहाय जे बिथांमोना दा जेलाव थानांदों दा बेनिखायनो बिथांमोनखौबो सरकारा गाहाम मोनसे साननायनि गेजेरजों थाबैनो जाहाथे गुसुं समनि गेजेराव बिथांमोनखौ फ्रि खालायनानै होनानै जोंजोंनो एखेलगे थानानै बे उदां अख्राङाव खामानि मावनो सुबिदा होयो बेखौ जोङो दिनैनि बे गोथार सानजोंहाय जों गोसोखांदों आरो सरकारनाव डिमान्ड खालायदों दा लोगोसेयैनो जोङो दाब दाब जायगायाव जेरैबायदि बाइक रेलि लादों थिग बेबायदिनो जमदुवार ब्लकआबो बाव गोबां एरियाखौ कभार खालायनानै सालायनो थाखाय बाइक रेलि बेखौ थाम-थिम खालायनाय जाबाय जों बेखौ दा बावैसो सिगां जों बेखेवबाय दा मिजिंथिदों जोंनि बे बाइक रेलिखौ नुनानै जोंनि रायजो राजाफोरनाव जों मोनसे मेसेज होनो नागिरदों थारैनो जोङो 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जे जोंनि गोजोन एकर्ड बे एकर्डनि गेजेरजों जों हालामाव गोजोन लाबोनो हाबाय जौगानाय लाबोनो हाबाय जोंनि गुबुन गुबुन जाथि गोष्ठीनि गेजेराव जे एना एनि दङमोन बेखौ जोङो दिनै खौसेथि खालायफिननो हाबाय बे मेसेजखौ जों रायजो राजाफोरनो होनायजों लोगोसे जों दिन्थिफुंनो नागिरदों जे जोंनि बे गोजोना अराय बे ओनसोलाव थाथों आरो जौगानायखौ जों मोनबाय थाथों आरो रायजो राजाफ्रा बे गोजोन सान्थि एकर्डआव बाहागो लानायजों लोगोसेयै जोङो दानि मानगोनां प्रमद बर' दैदेननाय बे बिटिआर सरकाराव जाहाथे बयबो गोसो गोथारै आखाइ फोलावनानै एबा बयबो जगदान होनानै जाहाथे जोङो साबसिनथारै बे ओनसोलखौ बे हालामखौ खुंलांनो हायो बिनि थाखाय बिथांनि सायाव जाहाथे बयबो फोथायनानै बिथांखौ मदद खालायो जोंखौ मदद खालायो दोलोखौ मदद खालायो आं बेखौ बयनिसिमबो मेसेजखौ होबाय आरो फैबाय थानाय समाव जोंनि बिटिआर हालामाव जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव साबसिनै खुंथाय गोहो आरो लोगोसेयै जों साबसिनै जौगानायखौ लाबोनो हागोन आरो लोगोसेयै जों गोसोखांनांगोन जे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त शर्मा बिथाङाबो गोबां खामानि मावदों जोंनि बे ओनसोलाव आरो बे एकर्डआव बिथांनि गोख्रों मोनसे आखाइ दङ आरो लोगोसेयैनो भारतनि जे प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिजी बिथांखौबो जों थेंक्स होगोन बिथांनि अननायजों बिथांनि हेफाजाबै जों बे गोजोन सान्थि एकर्डखौ मोननो हादों खालिबोल' दिनैनि सानजों जोङो आरोबाव बिथांखौ खावलायगोन प्राइम मिनिस्टार बिथाङा जिखिनि माखासे मावनांगौ हाबाफारि दङ जे आद्रा थानाय दफाफोर दङ बेखौ जाहाथे थाबनो मावफुंनानै होथों गंबेसे बाइकआ बाहागो लादों बावहाय जोङो 500निबो बारा बाइकखौ बाहागो लानायनि थाखाय जोङो ज' जाखालायदों आरो लोगोसे जों नुबाय जों जेरैबायदि टारगेट लादोंमोन हयथ' 500नि जों बारा लानायाव हयथ' बिनिबो आरो बारा जाबावनो हागौ जों जेरैबायदि हिसाब लादों बिनि बांसिन बाहागो लागिरिफ्रा लाफैदों बिनि थाखायनो आं बिथांमोनखौ थेंक्स होदों जोङो कासियाबारि आर'नाइ फिल्डनिफ्राय जागायजेननानै जोङो ओरै गिदिंनानै थांगोन आरो जोङो ओरै दावागुरियावबो टाच खालायगोन लोगोसे जोङो श्रीरामपुरनि एसे माखासे पार्टखौ टाच खालायनानै जोङो जारागुरि जानानै फैफिननानै फिन कासियाबारियाव टाच खालायनानै जों ओरै बालागाव जों लोगोसे बल्लामगुरि जानालिगाव बे पार्टजों जों लानाय जादों आरो बेखौ जोङो जेरैबायदि जोङो रुट खालायनानै लादों रुट मेप बेखौ जोङो फुलफिल खालामनो थाखाय नाजागोन।